जोंहा BYG आवहाय फिनलायबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान YouTube चेनेलाव बरायबाय गोदानथ' YouTube चेनेल नङालै आंनि गोदान भिडिअ'सो होनदों दे आंनि गोदान भिडिअ'आव गासैखौबो बरायबाय स' नोंथांमोना नायलांदो दिनै जोबोद इन्ट्रेस्ट भिडिअ नुनो मोनगोन मानो होनबा बेंगलरनि BYG ब्रिस्की होननाय मोनसे रेस BYG खौनो होनदों दा आङो BYG ब्रिस्की ना मा होनो मिथिला आङो थ' आङो लकेसन माबायाव डिसक्रिपसनाव होना होगोन नोंथांमोना नायनो हागोन मानो होनोबा जोंना पार्लार गंब्रै नालाय पार्लार गंब्रैखौ सार मेडाम मोना माने ज' 6 मान्थनि उनाव ज' गासैखौबो डिनाराव लाङो आरोना स' जोबोद इन्ट्रेस्ट मा जाखो ओरैबायदि गोथाव गोसोबायदि नों मा जानो लुगैदों अर्डार खालामना जा सारा पे खालामगोन मेडामा पे खालामगोन बास स' दायो ओंखारदों जोङो नै बैनो देलायदों बिनानावा नालाय नै लाजियोनोहाय सिख्लाफ्रा ओइथिं माखासे दङ देलायदों स' दायो देलायखांबाय जोङो देलायखांबाय दायो देलायगासिनो आंनाथ' दसेनो जायो नैयाव आइब्र'स पेन्सिल फिसा फोननोसै एसेनो ओमफ्राय आइलाइनार लगायनोसै लिपस्टिकआथ' दंखायो नांलायला थांनोसै जायो आंना फिसा गोनां मानसि बारा देलायबाबो जायो होनदो नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा नायलांदो दिनैहाय जों मा जाखो एक्सुवेलि जानायखौथ' बारा भिडिअ'स लानो हानाय नङा मानो होनोबा बांद्राय भिडिअ लायोबा आं मोनजानायानो नङा रसा नांनोसो फैफिननांगोन बेखायनो जेनिखायनो हायो नायदो नोंथांमोना जोबोद इन्ट्रेस्ट गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड गोनांफोरा जोबोद इन्ट्रेस्टिं जागोन मानो होनोबा जोबोद मोजां जायगा आरोना मोनसे खावलायनाय आरो लोगोसे नोंथांमोना आंनि भिडिअसखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै आंनि बे इउटुब फेमिलियाव फैदो आंजों लोगोसे थ' आंनि न'खराव फैदो बयबो जइन जाफैदो अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो बेनिफ्राय कमेन्ट होदो आरो मोजां मोनोबा नायनानै लाइक खालामनो दामाव लाइक खालामना हो नोंबो सिसिलियानि चेनेलखौ होनदो जाय फंबाय बिनानावमोन आरोना बिथांमोना लाइक खालामोबा माने मोजां मोनोबा लाइक खालामना होदो साबस्क्राइब खालामना होदो आरो नुबाय थानायनि थाखाय बेल आइकनखौबो थुनानै लादो फैदो बिदिब्ला नायलांसै पक'रा बोखा आरो जा गोदोरखा पक'रा प्लेट बायदि नुदो ना तेरे नंबर पर व्हाट्सएप नहीं है ये नंबर पे नहीं है मैं भेज दूँ Ang nalanak ang jiwa itu. गैला नै आंना हौवाया सोरबा सिख्लाजोंसो लाइन लाबाय जिरायबाय मैं सुबह से यही करता रहता हूँ नायना मादि नुदों लोगोफोर अननानै कमेन्ट होदो नै दानाबो बिनानावा लाइट अफ खालामबाय ठीक खालामदो अरजाला थांसै बाय गुड नाइट होनदो गुड नाइट नङालै मा गुड मर्निं एभ्रिवान थांसै थौदो मामा हाय होन गस्ला गानदों ना मामानो हाब औ बख'ना लाखायो आइदि बख'ना ला मानो सोना लानो नोंलाय आखाइ फिसा जाबागौलै गाजागालै फिसाजो